कुनु कारनाव जानाङा आङो बिटिआर काउन्सिल आसाम सरकारखौ खावलायगोन कनफ्लिक्ट आरो दमनजों जाहाथे हा लानायनि प्रक्रिया कुनु कारनाव जाया हाखौ मालाय नामजारिफोरखौहाय जेरै नांगौ एरै सोरबा 15 लाखनि फानबाय सोरबा 20 लाखनि फानबाय सोरबा 25 लाखनि फानबाय लोगो लोगोनो बासबारि बे ओनसोला गेदेर बायदि जाजेनबाय दा बेखिनिखौ मानो मावाखै हानि बिगोमानि हाखौ मालायनि हाखौ बे बन्दक होनायाथ' बन्दक जाबाय खावनाय जाबाय खावनाय जादों दुलाराय बर' फरायसा आफादा बे जाथायनि सायाव जों इन्टारभेनसन खालामगोन बिटिआरनि चिफ प्रमद बर' आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जोङो खावलायगोन आरो जों दाबि दैखांगोन जे रायजो राजाजों सावरायनानै रायजो राजानि मुल कनसार्नआ मा रायजो राजाया माखौ गिदों बेयाव इम्पेक्टआ मा जागोन आरो रायजो राजानियाव मा गिनाय दङ बे बाथ्राखौ माने बेनि जि लकेल जायफोरा गामि दङ न'खर दङ बिथांमोनजों सावरायनांगोन मोजाङै आरो सावरायनायनि उनावसो बिनि मोनसे एमिकेबल सल्युसनखौ जों लाबोनांगोन जबरदस्ति बेयाव हा लानायनि प्रक्रिया जाया आरो बे कनफ्लिक्टनि थाखाय जाहाथे फार्दार बेयाव ल' एन्ड अर्डार सिटुएसन जाहाथे जाया बेखौ जोङो मालाबाबो लुबैया दा बेखायनो डेभेलपमेन्टखौ जोंनो नांगौ खिन्थु डेभेलपमेन्टनि मुङाव रायजो राजानि हाखौ जाहाथे दखल खालामनाय जाया बे खोथाखौ दुलाराय बर' फरायसा आफादा स्पष्ट बुंदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बे जाथायखौ जों दुखु मोननाय फोरमायदों स्ट्रं जोङो जोंनि रिएक्सनखौ फोरमायदों एमिकेबल डिसकासन जानांगौ आरो रायजो राजाजों प्रपार डिसकासननि उनाव गासै खोथाखौ बुजायनायनि उनावसो फाइनाल डिसिसना जानांगौ जे बे हाखौ बबेखौ लागोन बबेखौ होगोन रायजो राजानि डिसिसना मा बा हाखौ सोरनोबा होनाय बे बाथ्राफोरा सावरायनायाव डिसकासनाव गोबां फैयो खिन्थु एक्चुएल रियेलिटिया मा आरो आदानि ग्रुप बा बे थार्मेल पावार प्लान्टखौ बबे नीतिनि बबे पलिसिनि आधाराव बेखौ गायसननो नागिरदों बेजों जोंनि लकेलिटियाव मा मुलाम्फा जागोन रिक्रुटमेन्टनि मुलाम्फा जागोन इन्डास्ट्रिनि लेभेलाव बे ओनसोलाव डेभेलपमेन्टनि मुलाम्फा जागोन बे मुलाम्फा दिगखौ जोङो नायबिजिरनांगोन जे बेजों जोंनि ओनसोलाव मा मुलाम्फा जागोन मा लाब जागोन बेखौ नायबिजिरनांगोन खेबसेनो गासैबो खोथाखौ खाथां बुंनो हाया खिन्थु खोथाया जाहैबाय बे हाया गभर्नमेन्ट लेन्ड खोथाया जाहैबाय बे हाया फरेस्ट लेन्ड नाथाय रायजो राजाफोरा जुग जुग बोसोरनिफ्राय बे हाखौ कनजारभेसन खालामनानै दोनदों बासायनानै दोनदों दखल खालामनानै दोनदों आरो डेफिनेटलि पाब्लिकनियाव जिहेतु मेगननि मोखाङाव जोनोमनि उननिफ्रायनो बे हाखौ रैखा खालामनानै दोननायनि बिथांमोननियावबो अधिकार दङ आरो बिथांमोना बे हाखौ बासायनानै दोनदों दा बिथांमोननियावबो कर्तृत्व दङ जे बे हाखौ जोङो जेरै जि उद्देश्यजों लाखिनानै दोनदों जे जोंनियाव मोजाङै सोंनानै मा उद्देश्यआव बाहायगोन बबे लामाजों लांगोन आरो मा गायसनगोन बिथांमोनाबो बिनि सायाव मिथिनो सोंनो बा बिथांमोननियावबो गिनाय थागोन दा बेखायनो बे खोथाफोरा प्रपारलि जायाखै आरो प्रशासनिक दिगजों जेला खामानिखौ मावो बेयाव माने सिभिल एडमिनिस्ट्रेसन पुलिस एडमिनिस्ट्रेसना खामानिखौ मावो बेयाव पाब्लिकनि सेन्टिमेन्टनि बाथ्राया बारा प्रायरिटियाव फैया बिथांमोना जि गोजौनिफ्राय डाइरेक्सन मोनदों जि अर्डार मोनदों अर्डारखौ फल' खालामो आरो अर्डार फल' खालामनो थाङो ल' एन्ड अर्डार सिटुएसन जायो बेयाव कनफ्लिक्ट जायो मैया नारा-नाथा जादों आरो खुनु कारनाव बेबायदि जाथायनि थाखाय सोरनिबा देहाया जखम जानाय सोरनिबा जिउ जोबनाय कनफ्लिक्ट आरो फार्दार जानाय ल' एन्ड अर्डार सिटुएसन जानायखौ एबसुल लुबैया दा बेखायनो बेयाव गभर्नमेन्ट दङ गभर्नमेन्टआ प्रपारलि बिथांमोनखौ बुजायनांगोन प्रपारलि बुजायनानै बिनि सायाव फाइनाल डिसिसनखौ पाब्लिकनि कनसार्न आरो पाब्लिकनि सेन्टिमेन्टखौ एटेनसनाव लानानैसो फार्दार खामानिखौ मावनांगौ जाहाथे जर जुलुम प्रशासनखौ बाहायनानै खुनु खामानिया जाहाथे जाया आरो पलिटिकेल लेभेलावनो पाब्लिकजों डिसकासन जानानै बेखौ एमिकेबल सल्युसन खालामनांगौ आं बेखौसो बुङो बड'लेण्ड बिनायाव इन्टेलेक्सुवेल मिटिं खालामो बिथाङा बे इन्टेलेक्सुवेल मिटिंखौनो खालामफैदोंना जोंबो मोजां बुजायदोंमोन दा बेना भुल जादों आरो फंसेबाव 3 नाम्बार बाथ्राया जाहैबाय प्रमद बर'नो बुंनो लुबैनाय बाथ्राया जाहैबाय नै ओरै जिहेतु बे हानि बिगोमाया बे आंनि फंबाय बिनानावमोन दा बेखायनो जेसे हायो एसे आसाम गभर्नमेन्टखौ बुंनानै हानि जरिप खालामनांगौ नङा होमबा नामजारि खालामना होनांगौ जेब्ला नामजारिया जाबाय सोर फैयो नङा होमबा औ आग्लायखागोन बा गभर्नमेन्टनि हाया एसे थाखागोन दा बे हायाव बियो गायसनबाय ओमफ्राय माखासे हाखौ मालाय नामजारिफोरखौहाय जेरै नांगौ एरै सोरबा 15 लाखनि फानबाय सोरबा 20 लाखनि फानबाय सोरबा 25 लाखनि फानबाय लोगो लोगोनो बासबारि बे ओनसोला गेदेर बायदि जाजोब्बाय दा बेखिनिखौ मानो मावो
हाखौ मालायनि हाखौ बे बन्दक खुलियानो बन्दक खुलिनाय जाबाय खावनाय जादों जाबाय खावनाय जादों दा बेखाय प्रमद बर' बिथाङा रायजो राजानि सुथुर जानो हाया बिथांखौ बे जोंनि बिदा फंबायासो भट होनानै बेखौ इएम खालामदों बियो दिनै माबा सिएम जादों दा बेखाय बिथाङा बे रायजो राजाफोरनाव सोङाबालानो जेबो दा मावथारदों भुल जादों आं बेखौनो खावलायबाय गामिखौ सहायनो हायैयाव दलद थाखोनाव दं बिथांमोना हाबनो सानगासिनो दं गतिके UPPL दला ओरैबायदि रोहो इंलिसाव इन पिक पजिशन होनानै थिखिनियाव मोनहैना दङ कुनु राष्ट्रीय दला दिनै कुनु राष्ट्रीय दल आं नाम लाया दिनै UPPL दोलोजों काउन्सिलाव चेलेन्ज खालामनो हानाय अबस्थायावनो गैया बिथांमोना दिनै थोर गिनानै UPPL दोलोखौ डिस्ट्रय खालामनो थाखाय सोरबाया अनजलि दैमारिनि दैदेननायाव ABPनि रांखान्थि हेफाजाब होनानै सोरबाया नट एभ्रिवान सोरबाया रांखान्थि बिथां होनानै NDPनि मुं लानानै मोनसे पलिटिकेल पार्टि दानानै बर' हारिखौ फोजोबस्रांनो नागिरदों बर'आ गोदोनि जाम्बा नंला मोनसे समाव बर'आ गाइखेर फानना जौ लोङोमोन दिनै बर'आ जौ फाननानै गाइखेर लोङो जों माखासे बेलायाव बावैसो साननि सिगांनो बेबो मोनसे